इतना अच्छा है ये रोज लीफ। और ये अरबी का फूल है। अरबी का फूल, इसको हम लोग खाता है। इसको अरबी का फूल को भी अच्छा है, हम लोग बढ़िया से खा लेते हैं उसको। सब्जी बनाने के लिए और खाने के लिए बहुत टेस्टी होता है ये अरबी का। अभी इसको निकलेगा ना, अभी इसको काट के आराम से रख देने का। हाँ, निकल के सुखा के रखेंगे और आधा तो खा लेंगे, आधा को सुखा के रख देंगे इसको बढ़िया से। अभी देखते जाइए साफ कर रहे हैं, अभी हम दिखाऊंगा। अभी साफ कर रहे हैं, देखो। सायनायावनो खुदै गखाबायनो थास' बिबारखौ सायनायावनो मा होनबावगोन, माला संबावगोन, माला मोनगोन। Head south toward 5th Cross Road, then turn left. आंनाथ' मा होनो
थास' बिबारजों माबाजों जादों लोगोफोर अमा बेदर बानलु गोसाथारलै बिराद गोथाव जादों थास' बिबारा या जाखांनो रोबाय फार्स्ट नाम्बार वान गाबोन जागोन माबाजों ना गोरानजों ना गोरानजों थास' बिसुंजों जानांगौ ना गाबोन ना दा मोनायाव दा मोनायाव जाथ'लै ओंखाम सानैजों लायो आरो ओंख्रि बिगाबखौलाय एसे बिगाबखौल' बेदरखौलाय मोनला जाबाय ओंखामखौ खानसै एसे ओंखामखौलाय एसेल'सै बारा लानांला जाबाय टेम्पोलखौ लाजोबदो नोंसो थाब बुरजा संबाथ' थाला लोगोफोर भिडिअखौ दोनथ'नोसै एसेयावनो आं जानो लाहैदो लाजोबबाय लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअखौ बाय बाय